Hello लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय लोगोफोर नै जोंना गरमेन्टनि न' मोननाया ओरै दङ जोंनि गय बागान आरोखि ना फुलि खासिया खालामजोबनाय बे बोसोरैनो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नैबे फुलि गोरलै गोरलै हाग्राखौ फोसाबजोबनो आरो मालाबा नोंथांमोननो देखायगोन आरोखि ना फोसाबनानै आं दा आखायाव लादों जुखाम बेगर लोगोफोर जुखाम गायनो थांगासिनो दं उसुंसो थाबायदों दे आं लोगोफोर ओरै गय फुलि जोबनै खासिया जोब बुरजा ओंखार गायनांगौआ नैबे जाहैबाय आं थाग्रा लोगोफोर न'आ बे जोंहानि गय बागान गयानो गैला थैलांजोब्बाय लोगोफोर नै बिसोर देग्लाय गोदान गोदान गायदों सोरखौना गोरलै गोरलैया हेलौ हे भाइ जुखाम गायनि है जाम्बा हाजिरा मावोमोन नामा मन्दपआव जिरायना बारा गोबाव जाबाय दाबो बेनो दंखायो हाजिरा नांगौ ओइ भाइ फंबाय थेमना मोना ओइ आंना बिला बाखिलाय दे जुखाम गायसै लोगोफोर जोंना हो यस आई टू पार नो ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ केन्द्रबाया जोंना हासार होगासिनो दं जिरायलायनानै नै ओरै हासार होखांबाय लोगोफोर बे दब्लायसे दब्लायनै दब्लायथामा हासार होखांखाबाय बै दब्लायसे बोगासिनो दं आरोखि ना मेंनानै जिरायथ'दों दा जुखाम बेगर गायग्रोसै बेसे गोजान गोजान होयो नायलांबाय थादो लोगोसे भिडिअखौ जोबजासे नायलां लोगोफोर ikan ekta di bawah ikan ekta yuk saya sendiri harus saya barat dengan rambut dan ngantuk ayo itu sini langgasino heula mata betul kasih baik ini bilang kan ini sih barak kaki bagus jalan deh kamu bisa kali. Masuk. Jatuh. Teriak, tunggu dah bentar.
हो दे गेन्द्राबाय गायना हो दङ दब्लायसेखौनो गायगासिनो दं ओरै दंजोबो गायनांगौआ हाग्रा हेबनांसिगोन ना लोगोफोर आं दा गायबाय थासिगोन आरोखि ना गायनायखौ नायबाय था लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायलां आरो मोजां मोनोबा साबसक्राइब खालाम लाइक खालाम बेल आइकनखौ थुना हो लोगोफोर गायगासिनो दं नै सासे बिदाया लोगोफोर ना होद एसे खाथि नुबाय माथो नोंखौ जनरायनो मानि आया गरनायसो गोलैदों ओइ साला एरफुनाय गायजायोमोन खोमा हा लानानै आइथुबाव आइथुबाव गाया दा हो होगासिनो हो दे ओइ गेन्द्राबाय फाग्ला मा बुंनोथाय बे सुवादा दाउलाया मावगोरला मालाबा र' बिदियाव जेगासिनो जोनानै बेनि बिखौ लं होगोन आं मालाबा गेन्द्राग्रा सुवादा दे गायनो हो आदा आदा नों आइथुफोर जागोन ना इउटुबफोर जागोनब्रा आइथामफोरसो जागोन बे बिथाङा आइथुफांसो जागोन आइथुफां नै गायगासिनो दं लोगोफोर नायलांबाय थादोंखि ना गायबाय थागोन लोगोफोर जोबजासिम नायहोगोन आं दिनै फुल भिडिअ गायगासिनो दं गायबाय था होबाय था मजा नहीं आ रहा है मुलि सारनो खागोन थैनायनि खोनागारै मुलि सारनो खागोन थैनायनि बुबाय आरो माथो नै
लोगोफोर दाबो दब्लायसेल' गायखांदों आरोना दा दब्लायनि उनाव हाबगासिनो दं नैबे दब्लायसेखौ गायखांबाय दब्लायसे गायबावनांगौ दं सिनस्रिसालथार आरो लोगोफोर एकदम गंथारनाय जायोना गामिया दा नैबेखौ गायगासिनो दं बेलाय नैबेखौ गायखांबाय दब्लायना हासै लोगोफोर गायगासिनो दं नै एबार दब्लायथामाव हाबसिगोन दब्लायथाम गायखांजोब्बाय लोगोफोर आरोखि ना ओमफ्राय दा ओंखाम जाहैग्रोसै दा बेलासियाव खबसे मोनसै ओंखाम जाहैग्रोसै लोगोफोर दाना ओंखाम जाखांनानै दा खबनाया मा रोखोम खबगोन दा नायबाय जाबाय आरोखि ना लोगोफोर मैसो होबाय डाइरेक्टनो हाग्रा होगासिनो दं आरोखि ना डाइरेक्टनो मानोना आथिं फबबा गोबाव लागोन टाइमा बेखायनो खनसेनो मै होनानै थिनबाय आं लोगोफोर थमले मैया फबखानायजों बोरै हाग्रा जाखाबनायनि जुंखा फमना मै होबा जोंना लोगोफोर खनसेनो होखोथार हाग्रा जमा जाबाय हाग्रा हा खुरबाय मैया समाव
बे दब्लाय थांबा माइ होग्रोसिगोन आरोखि ना लोगोफोर होखांनायखौ गायग्रोनायखौ फाद्रा होबाय थासिगोन लोगोफोर आंहा दस्रा खालामदों आरोखि ना माइ राननाव दं माइ आदि गायनाय बेखौ दा मोसौ दोस्लायखांनानै आं माबासै होग्रोसै